दिनै गोथार मुलुगनां आबहावा सान बेखौ लोब्बा लानानै जोंनि जिकेबि एकाडेमियाव दिनै काजिगाव आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोंनि बे फरायसालियाव बिथांमोनहा जोंजों लोगोसे बिफां गायनाय हाबाफारिखौ दिनै लाफैदों। गिबियावनो आङो जोंनि एसएमसि आफादनि जानानै बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखरखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जों मिथिगौ दिनै मुलुगनां आबहावा सान, बे मुलुगनां आबहावा सानखौ मोनसे मोजां थासारियाव मोजां लेभेलाव थाथों होननानै जोंनि जेखि एकाडेमियाबो बेखौ साननो मोनदों। आरो जों मिथिगौ बिफां लाइफां गैयाब्ला जिब जिबिया थांनानै थाया, बेखौ नोजोर बोनानै जोंनि फरायसालिया दिनै जों बे हाबाफारिखौ लाबाय। आरो जोङो बे बिफां लाइफां गायनायजोंनो जोंनि गथ' गथायफ्राबो जेन' इयुनाव बे फिथाइ सामथाइफोरखौ जानानै जेन' देहाखौ थिगैनो लाखिनो हायो, बेखौ नोजोर बोनानै जों गायदों। लोगोसेयैनो जोंनि बे फरायसालि सामलायनायाव जेन' जोङो मोनसे फाइनान्सियेल सापर्टखौ जोङो बिफां लाइफां गायनायनिफ्रायनो जेन' मोननो हायो, बेखौ नोजोर लाखिनानै जों दिनै बे हाबाफारिखौ लाबाय। आरो बेयावनो जोंनि जेकेबि एकाडेमिनि मानगोनां फरायसुला फरायसुलिफोर, मानगोनां सार मिसमोन आरो मानगोनां दिथागिरिफोर आरो मानगोनां ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंखौ दिनै हाजासे मदद होदों। बेनि थाखायनो जोङो एसएमसि आफादनि जानानै बिथांमोननिसिम बयनिसिमबो जों माने गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिदों। आरो आसा खालायबावदों जों फैगौ उननि समफ्राव बेबायदिनो बिथांमोनहा जोंखौ हेफाजाब होफैबाय थागोन, बेखिनिखौ जों आसा खालामदों। आरो बेल' नङा, जों देग्लायल' गायाखै, थांनाय बोसोरफ्रावबो जोङो बिफां लाइफां गायबाय। निस्सय जोङो दिनैसिम माने 6-7 बिगासो बिफां लाइफांखौ जोङो गायबाय। आरो जों बिनि फिथाइखौ बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो जों मोनसिगोन। दा बेखिनियानो। आरो जोङो दिनै बे बिफां लाइफां गायनायाव दानि जेरैनाखि बोथोरनि आबहावा सोलाय सोल' जानाय, माने एखमबा सान्दुङा दुंद्रायनाय, एखमबा माने अखा हाद्रायनाय, बेबायदि परिबेसखौ माने आबहावाखौ जों नुबाय। जेन' बेफोरो एखे लेभेलाव जेन' थायो, बेखौ नोजोर बोनानै आङो साफ्रोमखौबो जोङो मानसि माहारिया जोङो मिथिंगानि माबाखौ थासारिखौ नायनानै मिथिंगाखौ फोथांफिननो थाखाय जोङो बिफां लाइफां गायनाय हाबाफारिखौ जेन' साफ्रोमबो लायो, बेखिनिखौ जोंबो जोंनि आफादनि जानानै जोंबो गायबाय। जेन' जोङो गुबुनफोरखौबो खावलायहरदों। बेसेबांसो फुलि जोङो ओरैनो 10 रोजासो बिफांखौ जोङो गय थय लानानै जोङो गायबावनो आखायाव लादों। दिनै जुदि जोंनि फैजोबाखैबाबो गारजेन बिथांमोनहा जोंखौ हेफाजाब होफैबाय। जोङो 10 रोजासो माने जोङो हायाब्लाबो जोङो 10 रोजासोआ दिनैसिमाव जाहैसिगोन थांनाय बोसोरजों। दा देग्लायहाय बेबायदिनो हायाबाबो बिदिनो 7,000 बा 6,000नि गेजेरावनो थागोन आरो बेबायदि देग्लाय गायनाया बेबायदियाव थागोन। जों बेखौ नाजादों। आरो जोङो दिनैसिम मथा मथि एसे दिनैनि अनगायैबाबो जोङो खालायबाय। थांनाय जोङो एप्रिल दाननिफ्रायनो जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ जोङो लागासिनो दं। दिनैसिमाव एबा 10,000सोखौ जों टारगेट लादों देग्लायनि गेजेराव। बेबायदि गायजोबगोन जोङो। काजिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जे मुलुगनां आबहावा सान, बे मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बिफां गायनाय हाबाफारि जोङो दिनै काजिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो जिकेबि एकाडेमिनि नैबे फोथाराव जोङो सेलेक्ट खालामनानै जों बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ लादों। जोङो बेवहाय गायजेनगिरि आलासि बिथां बर' जिल्ला दुलाराय बर' साहित्य सभानि मानगोनां बारग' आफादगिरि देबकान्त ब्रह्म सार बिथांखौ जों लिंनानै लाबोदों। लोगोसे बेयावनो दं जोंहा जिकेबि एकाडेमिनि एसएमसिनि प्रेसिडेन्ट मानगोनां बिस्व ब्रह्म सार बिथां दङ। बेयाव जोङो दिनै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारि, बियो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावनां मावथांखि। बेखौ जोङो
सिगां समनिफ्रायनो जों दुलाराय बर' फरायसा हिसाबै फरायसा आफाद हिसाबै जोङो लाबोबाय थादों। दिनैबो जोङो बेखौनो 5 जुनाव थामहिनबा मुलुगनां आबहावा सानाव जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बिफां बा आबहावाया बा गोग्गो जोङो आबहावा नांगौ जायोब्ला जोङो बिफां गायनायखौ बा बिफांखौ जोंनो नांगौ जायो, रैखाथि खालामनांगौ जायो। बिफां नङाब्ला जोङो जिब जुनार आरो गासै जिउनां माहारियानो जोङो थांनानै थानांगौ गोब्राब जानानै फैयो। मानो होननानै बुङोब्ला जोङो नुदों जोंनि जे मुलुगनां बा बुहुमाव जे बिदुं बा साननि दुंथाइ बियो सानफा एफा बांबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बिनि थाखायनो जोङो फैगौ 30-40 बोसोरखौ इयुनखौ नाहरनानै जोङो दिनै बिफां गायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बिफां गायनायजों जोङो फैगौ 30-40 बोसोरनि उनाव जे दुंथाइ साननि दुंथाइ बेखौ जोङो माब्रैबा जोङो कन्ट्रल खालामनो हागोन, बाराद्राय दुंनायखौ जोङो कन्ट्रल खालामनो हागोन, बेखौ नोजोर बोनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मावथांखि बायदि बिफां गायनाय हाबाफारिखौबो जों लालांबाय थागोन। बेवहाय जोङो बुंनो थाङोब्ला जोङो हमना ला मेहगनि आरो जाग्रा फिथाइबो माखासे बिफांफोर गायनाय जादों। जेरैहाय जोङो कुसुमाय बिफां, जलफि बिफां, माखासे जोङो गय बिफां बेखौबो गायनाय जादों।